हेलो लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट। जेरै नोंथाङा जेब एबा लोगोफोरजों WhatsAppआव गोबां मेसेज गेलेयो, बेनि उनाव 2 month 3 monthनि उनाव मेसेजफोरा बांद्राय जायो आरो बेनि स्टरेजआबो बांद्राय जायो। आरो हमनानै ला नोंथाङा फट' एबा मेसेजफोरखौ डाइरेक्ट अल डिलिट खालामनो हागोन, नाथाय बेनि कन्टेक्टखौ डाइरेक्ट बिदि थुहाबनानै डिलिट खालामदोंब्ला बेयाव जेबो थानाय नङा। बेनिखायनो हमनानै ला नोंथाङा जेब एबा लोगोनि अनलि मेसेजखौल' दाननो गोसो जादों आरो गासैबो फट' भइस मेसेजफोरखौ लाखिगोन। बेनिखायनो मोनसेल' सेटिं आङो दायो सेटिंआव थांबाय। सेटिंआव थांनायनि उनाव डाटा एन्ड स्टरेज इउजआव थां। बेनि उनाव बेखौ सेलेक्ट खालाम। बेनि उनाव नोंथांनि गासैबो कन्टेक्टआ बेफोरबादि जोंबाय। दायो नोंथाङा जायनि मेसेजफोरखौ दाननो नागिरदोंमोन बेनि कन्टेक्टखौ सायख'नानै ला। दायो आङो जायखिजाया कन्टेक्ट मोनसे सेलेक्ट खालामनोसै। आं बेखौ सेलेक्ट खालामबाय। दायो नोंथांमोना नायनो हागोन बेयाव टेक्स्ट मेसेजआ आंनाव 130, बेनि उनाव फट' 16, बेनि उनाव आंनाव अडिअ' भइस मेसेज भिडिअ' स्टिकार जेबो गैया। बेनि थाखाय नोंथांमोना टेक्स्ट मेसेजखौल' दाननो थाखाय बे टेक्स्ट मेसेजाव क्लिक खालाम। बेनि उनाव फ्रि अफ स्पेसआव खनसे क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथांनाव टेक्स्ट मेसेजआ टिक मार्क जाबाय आरो फट'आव टिक मार्कफोर जाबाय। आं फट'खौ दाननो गोसो गैया, मात्र आं टेक्स्ट मेसेजखौल' दानगोन। बेनि थाखाय बेखौ टिक मार्कखौ खोमानानै हो। बेनि उनाव टेक्स्ट मेसेजखौल' सेलेक्ट खालामनानै डिलिट आइटेम्स बेखौ थुनानै हो। बेनि उनाव क्लियार मेसेज बेखौ थुनानै होब्लानो नोंथांनि मेसेजआ गासैबो डिलिट जानानै थांबाय। दायो नोंथांमोना नायनो हागोन बेयाव गासैबो टेक्स्ट मेसेजफोरा डिलिट जाजोबनानै थांबाय। थ' फ्रेन्ड्स, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। फ्रेन्ड्स, नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो हायोब्ला खनसे शेयार खालामनानै हो।